Thank you, ODFG. Welcome. Good morning. Thank you so much मेरा लाइक शेयर में आने के लिए. Thank you RT. Gila raw fi marla. Thank you so much. Thank you. Uri jalan jakhli nilai. Gila. Charla sih. Hello.
थेंक इउ स' माच दसै खारबावबायसो खोमा सोरबा सासे दङ नों आंनि गोरबो सिङाव थागोन आं नोंजों अराय जिउआव हाया थेंक इउ स' माच दङमोन नों नेटआनो जा प्रब्लेम जाबायलै ओरैयाव फैनो बाबाय ना मा होनखो
खारजोब्बाय दसे थानानै दोनसै नामाथाय आंबो गैला जाला सोर दङथाय सासे गुदला फैलायबाय नै थांलायबाय Naughty on, thank you.
On. Thank you. Thank you so much. निसो लोंनाय मा होनदों लोंनायसो जाबाय बोथोरा माथो नो ओंलै मावब्र आंबो लोंनोसैसो न'आव लागाव साहाखो हैनोसैसो नामा होमबा एसे रायज्लाय हरलाय हायोबा सोरजोंब्रा अन थेंक इउ सोरजों रायलायहरखो एसे रायलाय हरलाय हायोबा नोंजों रायलायहरनांगौ नामा ना इयलबियाव रायलायनायखौ होनदों लाइक डन सीमा शॉर्ट सीमा शॉर्ट आगे हमारा थैंक यू सो मच on thank you कैसे हो आप मैं ठीक हूँ मैंने आपको ऑल किया है ओके मैं भी चेक करूँगा अच्छा मैं भी आपको ऑल कर लिया है एलमी के बाद में आपका वीडियो वॉच कर दूंगा ओके सीमा जी on thank you Roti on फैग्रा
जायोथ' आरोलै ओमफ्राय मा बड' मा बड' हाय हेलौ हेलौ औ आइदिना चेनेल जाखो बेलाय मा बड'आलाय थेंकिउसो उनाव अन थेंकिउ ओमफ्राय मा होनदों सिमा दिनै क्या बोला हेलौ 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 ओमफ्राय सिमा हेलौ नो लोगो नामा ओमफ्राय मा होनदों निउ काम टीजी नमस्ते कैसी हो आप सिमा जी खाना क्या खाना क्या क्या ओके जी ठीक हूँ मैं सीमा जी आप सीमा जी ऑन थैंक यू सो मच ऑन रहने के लिए बहुत बहुत शुक्रिया ऑन गोसो गोरबोआव थागोन सीमा जी ने क्या बोला है खाना नहीं हुआ है गया सही हो गया डी अच्छा क्यों जोंहा कौन आ गया हमारा उनु आ गया मेरा लाइव स्क्रीन भी आने के लिए भी बहुत बहुत शुक्रिया गुड मॉर्निंग सेम टू यू मजे ऑन अनुजी ऑन थैंक यू थैंक्स
आंनावथि मा होनदों थांबायसो खालामजोब्बाय गैला on thank you दोनसैगोनलै आंबो बाबायलां बाय बाय खालामदो दे मानसि गैयाबा बायोलै थानो गुसुथार दिनाबो बाय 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 मा होनदों हा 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 दानबायलां होलाबाय थारालां